एनडिपिफोरा इउपिपिएलनि प्लेटफर्माव थानानै जोंनि जेंना सुफुंनायनि बेलायाव खामानि मावदोंमोन, खोथा होदोंमोन जे जोङो सरकाराव जुदि फैयोब्ला प्रमद बर' बिथाङा खोथा होदों, जोंनि जेंनाफोरखौ फोजोबनानै होगोन, रन्जन दैमारिखौ बरनगोन। दिनै बे 17 बोसोराव जोङो जि सरकार नुबाय, बे 5 बोसोराव जों जि सरकार नुबाय, बिनिख्रुइ जोङो साबसिन जों मावनो नागिरदों। गिबिसिनथाराव बयनिसिमबो खनसे गोजोननाय रंजानायखौ जासिबावनाय थाबाय। दिनैबो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ क्लिप लानानै फैनो हास्थायबावलायबाय। बे भिडिअ क्लिपखौ जाजेननायनिफ्राय जोबजासिम नाय, अब्ला नोंथांमोना मोजाङै बुजिगोन। दिनैनि भिडिअ क्लिपखौ आं लानानै फैनो हास्थायदोङो बिसेसकरि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिफोरनि जे थांखि जे फैबाय थानाय 25आव बिटिसि इलेक्सन जागोन। बे इलेक्सनाव बिथांमोना मोनसे टारगेट लादों। बे टारगेटआ जाबाय बिसोरो मोनसे गोदान पलिटिकेल हान्जा खुलिनानै बिसोरो गावसोरनि मोननांगौफोरखौ मावलांनो बा गावसोरनि गासैबो जेरैबायदि बिएलटिफ्रा बिटिसि मोननाय लोगो लोगोनो बिसोरो बिपिएफजों थानानै खामानि मावनो हादों, थिग बेबायदिनो दिनै एनडिएफबिफ्राबो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे एग्रिमेन्ट जाबाय, बे एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै बिथांमोनाबो मोनसे पलिटिकेल हान्जायाव थानानै खामानि मावनो हास्थायदों, नाथाय बिसोरो खाबु मोनाखै। बे खाबु मोनैनि थाखायनो बिथांमोना बे मोनसे पलिटिकेल हान्जाखौ दानो थाखाय थामथिम जाबाय। बिथांमोना बरबुरि जायगायाव बरबुरिनि खाथियाव थानाय बा गोबां संगठनफोराव थानाय मेलेमजिबिफोरखौ लानानै बे मिटिंखौ खालामदोङो। बिथांमोना मोनसे टारगेट लाबाय, जों बिथांमोना बेबायदि मोनसे पलिटिकेल हान्जा दाबावसिगोन। अब्ला साननानै नायदो मा जाबावगोन बिटिसिआवलाय हा? बेनिखायनो बिथांमोना जे थांखि लादों, बे थांखिनि सायावहाय मा सानदों जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा बुजिदो, सानदो आरो मोजां रायज्लायदो, जेन' खौसे जानानै थायोब्ला देरहासारनाया फैयो। बेनिखायनो गुरै खावलायदोङो बयनिसिमबो खौसे जानायखौ बा मिलायसिलायनायखौ, गोरोबसिलायनायखौ, थांखिखौ नाजावलायनायखौ बा बुजिज्लायनायखौ, माबा मोनसे गोरोन्थि दङब्ला बेखौबो स्पस्त रायलायनायनि गेजेरजों साफा राफा खालामदो, अब्ला गासैबो साक्सेस जागोन होननानै आं सानो। बेनिखायनो फै बिथांमोना मा बुंदों जोङो बिथांमोननि खुगानिफ्रायनो जोङो नायनि, जोङो खोनासंनि। दि बानस'आ माखासे खोथाफोर बुंदों, बे दि बानस'नि बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो खोनासंनि। बिथांमोननि गोदान पलिटिकेल हान्जा दानायनि बाथ्राखौ बिथाङा मा बुंदों? थारैनो दिनैनि साना जोबोद गोजोनथाव। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ गोबांथार नाजाहै दिनै मोनसे माने पर्जायाव मोनफैबाय। जोङो इउनाइटेड फरामनि हांख्राय इउनाइटेड फरामजों गोबां बे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुं रायजो राजाफोरखौ जोङो लिंदों आरो लोगोसे जोंखौ जि समाव थै थाङै सहाय खालामबोनाय माखासे संगठनफोर, बिसोरखौ जोङो हांख्रायनानै नैबे बरबरियाव दिनै जोङो सावरायलायदोंमोन। आरो बे सावरायनाया स्पेसियेलि मोनसे गोदान पलिटिकेल पार्टी इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि नाजानायाव जोनोम होनायनि सायावनो सावरायनाय जादों आरो बेयो बिराद मोजां रोखोमै जोंहा बारलांबाय। दिनै जोङो मोनसे स्टेप जोङो दावगानानै थाबाय आरो जोङो दिनै सिदान्त लाबाय जे जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जों जोनोम होगोन। आरो बे पलिटिकेल पार्टिया मानि थाखाय जोनोम मोनगोन, बे पलिटिकेल पार्टिनि गेजेरजों जोङो मा खालामनो नागिरदों, बेखौ दिनै जोङो बावैसो गुसुं समनि गेजेरावनो रायजो राजानि खाथियाव थांनानै जोङो फोरमायहैगोन, जों मानि थाखाय थामथि पलिटिकेल पार्टिखौ बिटिसिआव जोनोम होनो गोनां जाखो, जोंहा मा दरखार दङ। दिनै एनडिएफबिआ 34 बोसोर हाथियारनि संग्राम खालामखांनायनि उनाव गोदानै पलिटिकेल पार्टि मानो दिनै जों जोनोम होनो गोनां जादों, बिनि सायाव जोङो गोबां बिबुंथिफोरखौ लादों। जोंनि मेलेमजिबि सुबुंफोरा जोंखौ सुबुरनफोर होदों आरो दिनै जों बुजि मोनदों, जारिमिनखौ नायफाफिननानै जोङो रोखायै बुंनो हायो, 2003 मायथाइयाव बिएलटिआ बिटिसि सुक्ति खालामबाय, सुक्तिनि उनाव बिएलटिआ जोब्बाय, बिएलटिआ थैबाय, बिएलटिनि गोथै सहआव बिपिएफआ जोनोम मोनबाय, जायनि थाखाय दिनै बिपिएफखौ कन्टिनिउ बिएलटिफोरा दैदेननो हादों। दिनै एनडिएफबिआ 37 बोसोर नांबाय, जोंबो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोरोबथा खालामबाय, नाथाय जोङो थैबाय, जोङो जोब्बाय। दिनै एनडिएफबिआ जोबखांनायनि उनाव जेबो दिनै जोंहा मावनो थाखाय बिदि प्लेटफर्म गैया, जायनि थाखाय दिनै जों सानफाफिननांगौ, जोंनि लेगेसिखौ जों कन्टिनिउ खालामनो थाखाय, जोंनि जारिमिनखौ नायफाफिननांगौनि थाखाय दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिनि गोनांथि जानानै फैदों, बेखौ जोङो बुजि मोनदोंमोन। आरो बिदिनो एनडिएफबि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि गेजेरावल' जों सावरायलायबाय थादोंमोन। जेब्ला जोङो थांखि मोनसे लानानै रायजो राजानि खाथियाव थांबाय, मेलेमजिबि सुबुंफोरनि खाथियाव थांबाय, जोंखौ सापर्ट खालामग्रा संगठनफोरनि खाथियाव थांबाय, जों जेब्ला रायलायबाय, गोबांथार जों सुबुरनफोरखौ बै समावबो जों मोनबोबाय। आरो दिनैनि तारिखआव, अर्थात दिनै बरबरिनि बे। जोंनि डिजिगनेटेड केम्प गोदोनि बेयाव जि सावरायमेल, बेयाव जोङो फुललि सापर्टखौ जों मोनबाय आरो मोनसे फाइनेल स्टेपाव फैबाय जे 100% जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिखौ खोब गुसुं समनि गेजेरावनो जोङो डिक्लेयार खालामगोन। दिनै जों बेबायदि पर्जायाव बे सावरायनायनि गेजेरजों जों सफैनो हाबाय। स' बेवहाय आं खावलायगोन साफ्रोम बिटिसिआव थानाय जाति जनगस्ति, नोंथांमोना रेडि जानानै था। जों नोंथांमोननि थाखाय मावनो जों नागिरदों। दिनै बे 17 बोसोराव जोङो जि सरकार नुबाय, बे 5 बोसोराव जों जि सरकार नुबाय, बिनिख्रुइ जोङो साबसिन जों मावनो नागिरदों, मानसिनि थाखाय जों मावनो नागिरदों। बे थांखिखौ लानानैनो दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जों जोनोम होनो नागिरदों। बे पलिटिकेल पार्टिया रावनिबो हेंथा नङा, बे मानसिनि थाखाय जागोन। जों जिहेथु दिनै नासय जानाय, गादब जानाय, सोबख' जानायनि थाखायनो जों जुजिनो गोनां जादोंमोन, जाहाथे जोंबो बुहुमनि बिखायाव मान सनमान जों देरगा दुगायै थांनानै थानो हायो, जोंनियावबो लामा मोजां जायो, जोंनियावबो हस्पिटाल जायो, जोंनियावबो इउनिभारसिटि जायो, गुबुना जेरै हरनि खोमसियाव स्राङाव थानो मोनो, जोंबो जाहाथे जों स्राङाव थानो मोनो। बेबायदि माखासे थांखिफोरखौ लानानैनो दिनै एनडिएफबिया जुजिबोखादोंमोनखा। थ' दिनै जों नायदों, दिनै जोङो बे 17 बोसोर जि सरकार, नैबे 5 बोसोर जि सरकार, बिनिख्रुइ जोङो बेटार मोनसे अल्टारनेटिभ मोनसे पलिटिक्सखौ, राजखान्थिखौ दिनै जों लाबोनो नागिरदों। आरो थोंजोङै जुदि बुङोबा, बे राजखान्थिया मानसिनि थाखाय राजखान्थि जागोन। दिनै जोङो सोरनिबा सरकारजों खालामनो नागिराखै। दिनै जों नुदों बिटिसिआव मोननै टार्म्सनि सरकार बारलांबाय। जों नुदों स्ल'गान हिसाबै हाग्रामा महिलारि सरकार, जों नुदों स्ल'गान हिसाबै प्रमद बर' सरकार। नाथाय जोंनि जि मोनसे गोदान पलिटिकेल पार्टिया दिनै सरकार दानो थांदों बा जों जुजिनो नागिरदों, बियो नाथाय जोंनि सरकार, जोंनि बिटिसि, जों गासैखौबो लाफानानै मानसिनि मोजां खामानि मावनो थाखाय जों सिन्था खालामनानै नैबे गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जों जोनोम होनो नागिरदों। नोंथाङा थारैनो मोजां कुइसनखौ आंखौ सोंदों। दिनै पलिटिकेल पार्टिया बिटिसिनि इलेक्सना खाथिखाय जोङो सिगां बिटिसिखौ जों टारगेट खालामग्रोदों आरो बिनि उनाव जोङो सारा आसामाव जोंनि बे पलिटिकेल पार्टिखौ जों फेहेरगोन। जेराव जोंनि सुबुंफोर दङ, जेराव जोंखौ हास्थायो, जेराव जोंखौ मोजां मोनो, बेबायदि जायगासिम जों लांनानै जोंनि बे पलिटिकेल पार्टिखौ जों फेहेरनो जों सिन्था खालामनानै दङ। राजखान्थि हान्जाखौ दैदेननो जोनोम होनो गोनां जानायनि आन्दोआव गोबांथार सैथो बाथ्राफोर दङ। दिनै एनडिएफबिहा गावनि निजासा मोनसे प्लेटफर्म गैयैखाय, आं दहायबो बुंदों, 34 यार्स नांनायनि उनाव जोङो सुक्ति खालामनानै जोब्बाय, थैबाय। जों एनडिएफबिखौ कन्टिनिउ खालामनो हाया, नाथाय जोंहा जारिमिन दङ, थांखिफोर दङ। बेखौ नायफाफिननो थाखाय जोंनो पलिटिकेल पार्टिनि गोनां। आरो दिनै जों नुदों, बारलांनाय माखासे समाव आंनो खुद बिपिएफनि प्लेटफर्माव थानानै जोंनि जेंनाफोरखौ जों सुस्रांनायनि थाखाय रायजोनि खाथियाव थांनानै भट बिदोंमोन। गोबां एनडिएफबिफ्रा इउपिपिएलनि प्लेटफर्माव थानानै जोंनि जेंना सुफुंनायनि बेलायाव खामानि मावदोंमोन। खोथा होदोंमोन जे जोङो सरकाराव जुदि फैयोब्ला, प्रमद बर' बिथाङा खोथा होदों, जोंनि जेंनाफोरखौ फोजोबनानै होगोन, रन्जन दैमारिखौ बरनगोन, जोंनि जेलाव थानाय गासैबो गबोगोन, पलिटिकेल बेकिं होगोन, बिदि होननानै बिथांमोनाबो नाजादोंमोन। दिनै नुबाय, बिपिएफआ बिटिसिआव पावाराव फैयाखै, जों जेखौ नाजादोंमोन। नाथाय इउपिपिएलआव जाय एनडिएफबिफोरा जोंनि जेंनाखौ सुस्रांनायनि सार्थआव खामानि मावहैदोंमोन, बिथांमोना पावाराव फैबाय। दिनै नुबाय, बावैसो समनि सिगां जि क'क्राझाराव आसाम एसेम्ब्लि जालांबाय, बेयाव बिराद गोदोर मोनसे एग्जाम्पल, बिराद गोदोर मोनसे बिदिन्थि जोंनि गेजेराव होनानै गालांबाय। दिनै बर'फ्रा एमएलए दङमोन। लाकिलि जोङो आसामनि एसेम्ब्लिखौ क'क्राझाराव मोनबाय। बिपिएफआबो एमएलएफोर दङ, जाय एमएलएफोरखौ जोङो थै थां नांनानै देरहाहोबोदों। इउपिपिएलआव थानाय एनडिएफबिफ्राबो थै थां नांनानै दिनै एमएलएफोरखौ देरहाहोदोंमोन। मानि थाखाय? जोंनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय। नाथाय जों नुबाय, बिपिएफनि एमएलएफोराबो दिनै फंसेबो बुङाखै, इउपिपिएलनि एमएलएफोराबो दिनै फंसेबो बुङाखै। अखिल गगय बायदि व्यक्तिया एनडिएफबिनि जि गोथां मोनसे समायसा, बे समायसाया सुस्रा जाथारनांगौनि सार्थआव बिथाङा खोथा बुंनायखौ जों नुदों। बेयाव जोङो जोंनि मेगना आरो बांसिन गेवदों। दिनै जों जुदि गावनिनो मोनसे पलिटिकेल पार्टि फर्म खालामनानै जोङो जुदि एमएलए, जों जुदि बिटिसिआव सरकार दानो हायाब्ला, एमएलएफोर, मन्त्रिफोर जोंनिफ्रायबो जुदि जानो हायाब्ला, जोंनि जेंनाया जेंनायैनो थागोन। खारन जोंनि जेसेबांखिनि जेंना गासैबो पियर पलिटिकेल। बेवहाय पलिटिकेल बेकिं होनो थाखाय दिनै जोङो जोंनि जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि जों दादों। आरो बे दानो नागिरनायनि थुलुंगाखांनायखौ जों रायजो राजानिफ्राय मोनदों। जों जेब्ला बर' गामिफोराव हाबो, जों जेब्ला गुबुन जायगाफोराव हान्थियो, गुबुन सम्प्रदायनि रायजो राजाफोराबो सोङो, रन्जन दैमारिया मानो गवाखै? सुक्तिनि उनाव बे व्यक्तिखौ मानो इसेबां अयनायै जोबथेसालियाव दोनखो? मा पिस एग्रिमेन्ट जाखो बेलाय? बर' रायजो राजाफोरा जोंखौ सोङो, मा अबस्था दिनै रन्जन दैमारिया गगोन ना गवा? जेब्ला जों बाथ्राफोरखौ खोन्थायो, अब्ला जोंनि बाथ्रा जोबिनि सिगांनो सोरबाया प्रमद बर'खौ रागा जोङो, सोरबाया जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ रागा जोङो आरो बुंनो नागिरो, बिथांमोना मानो बरननो? बे बरनबा, बे गबोयोब्लानो दिनै बिथांमोननि गादिया गोमागोन होननानै बिथांमोन रायजो राजाफ्रा जोंखौ बुंदों। आरो दिनै जों बेजों थुलुंगाखांदों। दिनै सम फैबाय, नोंथांमोना रन्जन दैमारि सारखौ जुदि गजानो लुबैदोंबा नोंनि आखायावसो दिनै, रायजोनि आखायाव बेयो। दिनै जोंखौ बिराद थुलुंगा खांहोदों, खारन साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै रन्जन दैमारि सारखौ बरननायखौ, गनायखौ हास्थायदों। आरो बिनि मुङावनो जोङो गोबांथार जों खामानिफोरखौ जों मावलांनो हागोन होननानै जों फोथायदों।